खुलुमबाय। तारिखा जाबाय 26 जुन 2024 बुधबार। डिब्रुगड़नि वेस्ट रेभिनिउ बेंखननि लाट मण्डला 1300 बिगा हाखौ सरकारि हाखौ आयेननि बेरेखा थगाय-थसि खालामनानै फाननायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय मुक्तियार हुसेन आरो बे जाथायाव हेफाजाब होनाय हानि दालाल जयशंकर हाजरिकायाबो पुलिसजों हमजादों। गुवाहाटीनि पाटासिल आमबारियाव सासे दुथां सुबुङा सासे हिनजावसा गथ'खौ बैसो जायै उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनो नाजानायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। जाथाया जाखांनायनि उनाव हिनजावसा गथ'आ गावजों जानाय जाथायखौ न'खराव खोन्थायो आरो न'खरनि मानसिफ्रा पुलिसनो केस होखांनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय दुलाल राव, 68 बोसोर बैसोनि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मैदेर खर' गामिनि सासे सुबुङा गावनि 80 बोसोर बैसोनि बैसो जानाय बिमानाव ड्राग्स बायनो थाखाय रां बिना मोनैनि जाहोनाव बिमाखौनो बुथारनानै पुलिसजों हमजादों। बुथारजानाय बिमानि मुङा जाबाय पार्बती ब्रह्म आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बाद'पानि ब्रह्म। दा बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ जोबथेसालिसिम लांनाय जासिगोन। आसाम पुलिसनि सासे जवाना दिग्बयनि राजा लामाजों मोसौ लानानै थांनाय गारिफोरनिफ्राय आयेननि बेरेखा रां कालेक्ट खालामनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सुकाफा सेटिया आरो बियो गावनि इउनिफर्मनिफ्राय गावनि नाम थानाय टेगखौ खुलिनानै दोनथ'नानै आयेननि बेरेखा गारिफोरनिफ्राय रां खांगासिनो दंमोन। उनाव लकेलनि मानसिफोरा हेफाजाब खालामनानै बेखौ एरेस्ट खालामजाहोदों। माजबाद ओनसोलाव सासे उन्दै नेपाली हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामग्राफोरनि गेजेराव सासे दायनिगिरिया पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमा लांनो नागिरनाय समाव पुलिसआ गुलि गावदों आरो दायनिगिरिया पुलिसजों गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों। गुलि गावजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय हाफिजुल आली। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बशिष्ट फ्लाइअभार सायाव गंसे साखा खबब्रै गारिया हरखाब गंसे खारबाय थानाय बाइकआव सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुङा बाइकजों जालुकबारि फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय कल्याण बरुवा आरो भार्गव बरुवा। सासेया बायहाटा सारियालिनि थागिबि आरो सासेया शिबसागरनि थागिबि। शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय फुकन नगर ओनसोलाव सासे 27 बोसोर बैसोनि सुबुंखौ लकेलनि मोनसे हान्जानि मानसिफोरा सिखाव होननानै सन्देह खालामनानै बुनानै बुथारदों। बुथारजानाय सुबुंखौ मबाइल खावदों होननानै सन्देह खालामनानै लकेलनि मानसिफोरा बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय पाल्लु गवाला। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबादआव जिनाहारि जाथाया सोमजिनायनि गेजेरावनो धेकियाजुलिनि सिङाव थानाय अरुण साहा बागानाव सासे दुथां सुबुङा सासे 15 बोसोर बैसोनि 10 थाखोआव फरायनाय हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय साइदुल इस्लाम। হয়, আমি দুদিনমান আগতে দেখিবলৈ পাইছিলোঁ ওদালগুৰি জিলাৰ মাজবাৰত এনেকৈ এটা ডাঙৰ ঘটনা হৈ যোৱা। এটা মানে ক্লাছ 9ত পঢ়ি থকা আমাৰ এজন নাবালিক ছোৱালীক যি ধৰণে নৰপিশাচ 5জনে মিলি ধৰ্ষণ কৰিলে, ঠিক তেনেধৰণৰে ঘটনা এখন আমি যোৱাকালি সন্ধিয়া প্ৰায় 6:30মান বজাত আমাৰ ঢেকিয়াজুলি থানাৰ অন্তৰ্গত অৰুণ চাহ বাগিচাৰ যি গেটৰ সন্মুখত আমি দেখিবলৈ পালোঁ। আমি যেনেকৈ খবৰ পোৱা মতে আমি এইটো জানিবলৈ পালোঁ যে যোৱাকালি সন্ধিয়া প্ৰায় 6:30মান বজাত এখন নৰপিশাচে ক্লাছ 10ত পঢ়ি থকা 15 বছৰীয়া 10 মাহ এজনী বয়সীয়া ছোৱালীক, ক্লাছ 10ত পঢ়ি থকা ছোৱালীক অৰুণ বাগানত টানি নি বাগানৰ ভিতৰত বলপূৰ্বকভাৱে ধৰ্ষণ কৰে। আৰু ইয়াৰ লগতে আমি এইটোও কথা জানিবলৈ পাইছোঁ এই নৰপিশাচৰ লগত তেখেতৰ 4টা বন্ধু ছাইডত ৰখি থকা, এখন সৰু বাহনত ৰখি থকা অৱস্থাত ধৰ্ষণ কৰাৰ পিছত এই কণমানি ছোৱালীজনীক বলপূৰ্বকভাৱে গাড়ীত টানি নি মানে উঠাবৰ চেষ্টা কৰাত এই আমাৰ কণমানি ছোৱালীজনী মানে তথাকথিতকৈ নিজৰ প্ৰাণ ৰক্ষা কৰিব তাৰ পৰা পলায়ন কৰে।
আৰু ইতিমধ্যে ঘৰৰ মানুহ যেতিয়া খবৰ দিয়ে ঘৰৰ মানুহে যায় এই ছোৱালীজনীক উদ্ধাৰ কৰে আৰু ইয়াৰ লগে লগে তাৰ স্থানীয় মানুহে এই ছোৱালীজনীক কৰায়ত্ব কৰি যেনেকৈ ঢেকিয়াজুলি আৰক্ষী চকীৰ প্ৰশাসনক যেনেকৈ অৱগত কৰিলে আৰক্ষী চকীক আমি আদিবাসী ছাত্ৰ সন্থাই মানে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰক্ষী চকীৰ আমাৰ আৰক্ষী বিষয়া ৰাজা চৰকাৰে তৎকালীনভাৱে নিজে যায় এই জাগাত যি দোষীক কৰায়ত্ব কৰি তেখেতক মানে থানালৈকে আনি মানে লকআপত বন্ধ কৰা বুলি আমি জানিবলৈ পাইছোঁ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि